बिटिआर सिंनिनो मोनसेल' इउनिभारसिटि आरो बे हेलो गाइस आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय थालायबाय हदासन चेनेलनिफ्राय दिनै हठात करि प्रग्राम जाब्रबदों आरोना बेयावनो थांना फैदों आङो सान्दुंआबो बिराद गोसा दायो भिडिअखौ नायलांनो हागोन आरो भिडिअखौ नायनानै मोजां कमेन्ट होबानो जाबाय आरो दायो आं न' फारसे थांगासिनो दा सानसुनि 1टा जाबाय आरो टाइमा भिडिअखौ फुल नायनानै कमेन्ट खालामदो आरो स्किप खालामालासे नायलांबानो बुजिगोन आरोना मानि थाखाय दरना होदों भिडिअखौ बा नायलांबाय थादो आं थांबाय थानि न'सिम सान्दुं Immediate suspend Ladusin. Immediate suspend Professor Ladusin. Immediate suspension Professor Ladusin. No suspension, no arrest. No suspension, no arrest. No suspension, no arrest. Immediate suspension Professor Ladusin. Immediate suspension Professor Ladusin. Arrest immediately Professor Ladusin. Remove Professor Ladusin from PEO. Remove Professor Ladusin from PEO. We want justice. We want justice. We want justice. No justice, no arrest. No justice, no arrest. Konunun Parvizinay. Konunun Parvizinay. Parvizin menapa Chandraya. Parvizin menapa Chandraya. Habis Professor Ladusin ko pagkarnanga. Habis Professor Ladusin ko pagkarnanga. Habis Professor Ladusin ko pagkarnanga. Professor Ladusin ko pagkarnanga Chandraya. Professor Ladusin ko pagkarnanga Chandraya. Professor Ladusin ko pagkarnanga Chandraya. Habis Professor Ladusin ko pagkarnanga. State Purwan University. State Purwan University. State student PU sir. State student PU sir. State student PU sir. Professor Ladusin हाथ Professor Ladusin हाथ Purwan University pass Purwan University pass Professor Ladusin हाथ Purwan University pass Professor Ladusin हाथ Purwan University pass Hey Burhani Legacy Kokrajat Jilla Dulaimo Purasapat Legacy Kokrajat Jilla Purasapat Legacy Bodolan Muluksan Sari Talai Sapat Ada Kokrajat Sorkari Purasala Kalima Unit Desa Ada Bikian Purasalima Unit Desa Sokai Jadi Bodolan Muluksan Sari Ini Baisen Turani Hengkai Putri Sarna Habafari Habafari Manggala Kokrajat Jilla Dulaimo Purasapat Ini Banjai Jadi Dhorna Habafari Ada University Gate Halamari Nalik Di University ini Daigoran Tapi Corrupted Vice Chancellor Betul Sanai Janai Nama Nani Beda Biko Lanani Dia Putri Sanai Dia Habafari Kuna Region Nai Kokrajat Jilla Efsuni Mangananga Fakiri Pepe Tehimari
गाहाय नेहाथारि साम्फा बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे जिल्ला ओनसोलनि गासै दैदेनगिरि बिथांमोन आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय दुलाराय फरायसा आफादनि मानगोनां लोगो आफादगिरि सोरां दाउवारि दुलाराय फरायसा आफादनि मानगोनां बुंथिगिरि अबित नार्जारि आरो दुलाराय फरायसा आफादगिरिनि गासै दैदेनगिरि बिथांमोन आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद क'क्राझार जिल्लानि सिंनि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जे जोंनि क'क्राझार जिल्ला एबसुनि बेंगलाव थानाय गुबुन गुबुन डक्टर आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरि नोंथांमोन आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जे गासै बे मुलुगसोलोंसालियाव फरायनाय जोंनि फरायसा आंगो लोगो नोंथांमोन हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय मिडिया पार्सन मानगोनां बिथांमोन आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय साफ्रोमबो रायजो राजा नोंथांमोन दिनै बे हाबाफारिखौ बेनि थाखायनो लानो गोनां जादों जे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया सोमावसारनायनि फिथाइ हिसाबै मोननाय बेयो मोनसे जोंनि मुलुगसोलोंसालि मुंख्लंफोरनि बावसोमनायजों मोननाय बियो गंसे मुलुगसोलोंसालि थै गारनानै सोमावसारनानै मोननाय बियो मोनसे मुलुगसोलोंसालि आरो बे सोलोंसालिनि गेजेरजों जे जोंनि सोलोंथाइ बा हायार इडुकेसननि बाथ्रा आरो बे इउनिभार्सिटियाव फरायनानै सुबुं सम्पद दानायनि हारि दानायनि इयुन दानायनि सिमाङा जोंहा दङ दा बेखायनो बे इउनिभार्सिटिनि मोजांखौ जों जेब्लायबो हास्थायो आरो बे इउनिभार्सिटिनि मोजाङा मोजां दैदेनगिरिनि गेजेरजों जायो दा बेनि थाखायनो आथिखालाव जाय बिथाङा भाइस चेन्सेलर प्रफेसार लादु सिं लाइस्राम माने मानगोनां बिथाङा सासे माने दायनिगिरि हिसाबै फोरमान जानाय बियो सासे भाइस चेन्सेलर मानोना बिथाङा भाइस चेन्सेलर थानाय समाव जेनेबा भाइस चेन्सेलरनि जौगानांगौनि नैबे इउनिभार्सिटिनि जौगानांगौनि थाखाय एफिलिएटेड कलेजफोरनि जौगानांगौनि थाखाय बे इउनिभार्सिटियाव फरायनाय फरायसा फरायसुलिफोरनि सोलोंथाइ जौगानांगौनि थाखाय जिखिनि रां रुपा जे सफैयो बेखौ बिथाङा गोरोन्थि भाबै गोरोन्थि लामायाव गावनि थाखाय बाहायनाय बेफोरबायदि फोरमान जादों होननाय जों मिथिदों आरो बिनि अनगायैबो बिथाङा गोबां जेनाखि एडमिनिस्ट्रेसननि बेलायाव इलिगेल माखासे एडमिनिस्ट्रेसन खालामनाय फान्ड मिसएप्रोप्रिएसन खालामनाय बा बायदि मैया प्रेक्टिस खालामनाय बेफोरखौ दिनै चिफ मिनिस्टार स्पेशल माने भिजिलेन्स सेल लोगोसे डाइरेक्टर अफ माने भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन बै माने एजेन्सिफोरा दिनै बिथांनि सायाव नायबिजिरनो होननानै थांनाय बोसोराव बिथांनि टेबोलनिफ्राय फाइल मोननै मोनथामसो लांदोंमोन आरो फाइल मोननै मोनथाम लांनायनि उनाव बिथांखौ नायबिजिरनाय जादों बिथांनि दायफोरआ माबायदि बिथाङा मा दाय मावमारदों बिथाङा मा गोरोन्थि मावमारदों बे बाथ्राखौ जोंबो खबर मोनदोंमोन आरो बे भाइस चेन्सेलरासो बेवहाय बेबायदि गाज्रि प्रेक्टिस खालामदों बेखौ मिथिनानै बेखौ बोखारनांगौनि थाखाय जोंखौ थांनाय माने समफोराव आन्दलन खालामदोंमोन दा बेबायदिनो जों दिनै मिथिबाय बिथाङा जेनाखि फालिजोब्द खालामलांनानै जिखिनि मोनसे नायबिजिरनाय सोलिदोंमोन बिथांनि एगेन्स्टआव बिथाङा दायनिगिरि हिसाबै फोरमान जादों बेनि थाखायनो बिथांखौ मालाबानो माने सिएम भिजिलेन्सआ एरेस्ट खालामदों नाथाय बिथाङा हाइकर्टनिफ्राय एन्टिसिपेटरि बेल लानानै बिथाङा इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनि अफिसखौ बिथाङा हल्ड खालामबाय थादों अफिस खालामबाय थादों सिगनेचार होबाय थादों बे इउनिभार्सिटिनि थाखाय खामानि मावबाय थादों बियो जोंनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा जादों दिनै सिएम भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन जिखिनि मोनसे भिजिलेन्स डिपार्टमेन्टआ जे बिथांखौ दिनै दायनिगिरि हिसाबै एरेस्ट खालामबाय आरो बिथाङा हाइकर्टनि गेजेरजों जेनाखि मोनसे बेल लादोंब्लाबो दिनै जों आसाम सरकारनि खाथियाव बेखौनो जोङो दाबि खालामनो लुबैदों बिथाङा सासे काराप्टेड माने भाइस चेन्सेलर काराप्टेड प्रफेसार बिथांनि गेजेरजों इउनिभार्सिटिनि जौगानायखौ जों साननो हाया सोलोंथाइ जौगानायखौ जोङो साननो हाया फरायसाफोरनि इयुनखौ जोङो साननो हाया बेनि थाखायनो बिथांखौ थाबैनो बे इउनिभार्सिटिनिफ्राय बोखारनांगौ आरो सप्ता खनसेनि गेजेराव जोंनो गोदान भाइस चेन्सेलर नांगौ 1 नम्बर दाबि आरो 2 नम्बर दाबि बिथांखौ माने थाबैनो माने एरेस्ट खालामनांगौ आरो बिथांखौ गावनि साख्रिनिफ्राय बिथांखौ रिमुभ खालामनांगौ नैबेखिनि दाबिखौ लानानै जों आसाम सरकारनिसिम जोङो दाबि दैखांगोन लोगोसे आसामनि गभर्नर रायजो बेंगिरि मानव गेजेर बिथांनिसिमबो जों आपिल खालामो जों आरज गाबहरो जों आह्वान खालामो जे गभर्नर बिथाङा जितु चेन्सेलर जायो इउनिभार्सिटिनि
आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि चेन्सेलरा गभर्नर अफ आसाम बिथाङा गोदानै थाबैनो सप्ताहसेनि गेजेराव बिथाङाबो जेन माने जोंनो गोदान भाइस चेन्सेलर जे बिथाङा दैथायहरो आरो बिथांखौ गावनि भाइस चेन्सेलर पस्टनिफ्राय थाबैनो माने रिमुभ खालामो जोङो बिथांनिसिम जोङो आर'ज गाबहरदों जोङो बिथांनिसिम जोङो खावलायहरदों नङाब्ला फैबाय थानाय समाव जों लानाय फरायसा आफादा दिनै जे आन्दोलन खालामदों आरो बिनिफ्राय गोख्रोंसिन जोङो आन्दोलन खालामलांबावनो थाखाय जोङो दिनै थागथियारि दिनै इउनिभार्सिटि सिङाव थानाय इउनिभार्सिटिनि जोंनि टिचिं स्टाफफोर बा दिनै जोंनि माबे इउनिभार्सिटिनि सिंनि गुबुन गुबुन स्टाफफोर बिथांमोनाबो बिथांनि सोमोन्दै मोजाङै मिथियो आरो इउनिभार्सिटिनि सिंनि एफिलिएटेड कलेजफोरनि प्रिन्सिपाल लोगोसे एसिस्टेन्ट प्रफेसर लोगोसे गुबुन गुबुन फोरोंगिरिफोर लोगोसे फरायसाफोर बिथांनि कार्यकालाव जेबायदि दुर्नीति जाबाय आरो बिथांनि कार्यकालाव जेबायदि माने सिस्टेम गैयै मोनसे एजुकेशन सिस्टेम जे जोंनि बिटिआरआव खालामनो नागिरनाय बेखौ जोङो माब्लाबाबो गनायनो हाया बेनि थाखायनो जों दुलाराय फरायसा आफादनिफ्राय बिनिफ्राय थांनायखौ जों लुबैयो आरो गोदान भाइस चेन्सेलर जों लुबैयो बे दाबिखौनो लानानै जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों आं गोलाव बाथ्रा बुंना हसिया बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायनानै आंनि फंनैसो बुंनायखौ आं एसेखौनो फोजोबनो गोजोनदों आरो जे एलिगेशन कारापसननि जे एलिगेशन आरो फ्रड खालामनायनि जे एलिगेशन बिथाङा बेयाव दायनिगिरि जाबाय आरो बेखायनो बिथाङा हाइकर्टनिफ्राय एरेस्ट जानायनि सिगां बिथाङा माने एरेस्टेड सासे पार्सन हिसाबै हाइकर्टनिफ्राय बेल लानानै माने दिनैहाय बेयाव अफिस खालामखोमागासिनो दंमोन दा बेनि थाखायनो जोङो बेखौ मिथिनानै जों खावलायदों गभर्नर साहबखौ आरो आसामनि मानगोनां सीएम बिथांखौ आरो बिटिआरनि सीएम बिथांखौ जे बिथांखौ थाबैनो बे इउनिभार्सिटिनिफ्राय बोखारनांगौ मानोना बिथाङा बे इउनिभार्सिटियाव भाइस चेन्सेलर जाना थानो थाखाय जग्यता गैया दा दिनै जों मिथिगौ बेयाव जिखिनि फान्ड मिसएप्रोप्रिएट खालामबाय फान्ड मिस इउटिलाइजेसन खालामदों आरो बेवहाय गुबुन गुबुन रोखोमै बिथाङा साख्रि होनायनिफ्राय लानानै आरो अफिस फांसनिंआव बिथाङा माखासे खाब जायै खामानि मावनाय थासारिखौ सोरजिनानै लादों आरो बिनि थाखायनो बे मुलुगसोलोंसालियाव बड'लेण्डनि मोनफ्रोम इउनिभार्सिटियाव सोरबा बेबायदि काराप्टेड माइन्डजों सोरबा बेबायदि जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि मोनसे गोथार सम्पथिखौ आरो जों बुंनो नागिरदों जे बिथांखौ थाबैनो बोखारनायजों लोगोसे जोंनि इउनिभार्सिटियाव गोदानै सोरखौबा भाइस चेन्सेलर आरो इनचार्ज भाइस चेन्सेलर बेयाव बहायनांगौ दिनैहाय जोङो मिथिदों फुङाव 7 बाजियाव अफिसाव हाबनानै बिथाङा बे अफिसनिफ्राय बायदिसिना फाइल लानानै आरोबाव खारलांबावबाय दा बियो सासे काराप्टेड मेन्टालिटि मानसिखायसो हादों जाय मानसिया काराप्टेड माइन्डसेट गैयामोन बिथाङा गुबुन अफिसारफोरजों रायलायनानै गावनि बिबानखौ नागारनानै होनांगौमोन नाथाय दिनै बिथाङा काराप्सन केसाव एक्यूज जानानै एरेस्ट जाखांनायनि उनाव बेल लानायनि उनावबो सिरि सिरि फैनानै अफिस खालामखोमानानै सिरि सिरियै अफिसनि फाइल लांखोमानाय बियो सासे मोजां मानसिनि नेरसोन नङा Since Professor Laisam Laddu Singh is a corrupted person, he only has that evil mind. बेबादि मोनसे नेगेटिभ माइन्डसेट आरो बेबादि मोनसे मेलाफाइड माइन्डसेट लानानै बिथाङा अफिसाव हाबखोमानानै सिरि सिरि फाइल खावनायनि बिथाङा सिन्ताखौ हायो दा बेबादि खराब खालामनो थाखाय गोरों व्यक्तिफ्रा हाया जों मिथिगौ नाथाय प्रफेसर लाइसाम लाद्दु सिंह one who is highly qualified who is also a statistician and he is also a professor renowned but today he is also renowned for his corrupted acts and corrupted practice in the University of Bodoland so we discriminately we condemn his act आरो बे कन्डेमनेशनखौ लानानै जोङो बिथाङा जेब्लासिम इउनिभार्सिटिनिफ्राय बोखारजाया बे समसिम दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि दाबिखौ जों लाखिगोन आरो बिथांखौ बोखारागौ माने दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बे सम आन्दोलनखौ लागोन आरो बेजों लोगोसे इउनिभार्सिटियाव गुबुन गुबुन थासारि जानायखौबो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दाखालि प्रेस मिटआव जोङो बुंदों मानोना बे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव नियम बादियै इउनिभार्सिटि कोड थायो जाय इउनिभार्सिटि कोडआव माखासे मेम्बारफोर थिसनहरजायो आरो दिनै जों नुनो मोनदों मानगोनां गभर्नर बिथांनिफ्राय फैनाय थिसनजानाय माखासे मेम्बाराव जों नुबाय सासेबो बिटिआर ओनसोलनि गैया आरो बे बिटिआरनिनो इउनिभार्सिटि बिटिआर सिंनिनो मोनसेल' इउनिभार्सिटि आरो बेबादि जानायखौ जोङो दिनै नासयदों आरो नेवसिदों मानोना जों लुबैदों बेयाव खमावबो 7निफ्राय 6 जन जोंनि ओनसोलनिफ्राय मेम्बार मोननांगौ दा बेफोर दाबिखौ जों लाखिदों आरो गुबुन गुबुन समाव जों नुदों जे बेवहाय जे एग्जामिनेशन ब्रान्च जि कन्ट्रोलार अफ एग्जामिनेशननि व्यवहार जि माने बिथांनि अफिस फांसनिंनि जे सिस्टेम
बेवहाय रिजाल्ट डिक्लेरेशननिफ्राय लानानै मार्कशीट कारेक्शननिफ्राय लानानै आरो गुबुन गुबुन रिइभालुएसननि मेटाराव लानानै जोंनि कन्ट्रलार अफ एग्जामिनेशन आरो बे ब्रान्चआ कन्ट्रलार अफ एग्जामिनेशना फरायसाफोरजों मोजां बेबहार खालामा आरो बेबादि फरायसाफोरजों दुर्बेबहार खालामनायनि थाखाय जोंबो लुबैयो जे खुनु एजन सोरबा सासे व्यक्तिया बे इउनिभार्सिटियाव साख्रि मावनाया फरायसाफोरनि एगेन्स्टै फरायसाफोरनि बेबहार फाथिजों लोगोसे फरायसाफोरनि जि बेबहार फरायसाफोरजों सोलिनाय जि बेबहार बेयो मोनसे मोजां थासारियाव लाबोनांगौ दा दिनै जों बेनिखायनो खावलायो जे बे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जाहाथे बेबादि काराप्टेड आरो बेबादि मिसबिहेभ खालामग्रा अफिसारा बे इउनिभार्सिटियाव जायगा मोननो नाङा दा जों मिथिदों जे कन्ट्रलार अफ एग्जामिनेशननि जाय बिथाङा बरुवा नामनि दङ बिथाङाबो बेवहाय माने स्टुडेन्टफोरजों मिसबिहेभ खालामो आरो बिनिखायनो जोङो लुबैयो जे बेबादि मिसबिहेभ खालामनाय बे काराप्ट प्रेक्टिस खालामनाय इउनिभार्सिटिनिफ्राय गैया जानांगौ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेबादि इउनिभार्सिटिखौ दिनै जा गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो थाखाय लवार आसामाव बेल'नो मोनसे जोंनि मोनसे नायल' जालाय इउनिभार्सिटि आरो बर'फोरनि थाखाय बे ओनसोलनि थाखाय बेबादि मोनसे गोजौ फसंथाना बेबादि दागो गोनां जायोबा जोंनि थाखाय मोजां जानाय नङा दा बेनिखायनो जों खावलायो जे बे मुलुगसोलोंसालियाव इउनिभार्सिटियाव जोङो बेवहाय कारापसन फ्रि मोनसे इउनिभार्सिटि नांगौ गोग्गो सोलोंथाइ लानो थाखाय जोंनि फरायसाफ्रा हास्थायो आरो बे फसंथाननिफ्राय जों बयबो गोग्गो सोलोंथाइ लानानै जिउआव दावगालांनो जों हास्थायो दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जों बेयाव जिखिनि धरनानि हाबाफारि लादों बेजों लोगोसे जोङो इउनिभार्सिटिनि जि दरजाजों बिथाङा हाबो बेखौ थाला मारिनानै जोङो बिथाङा हाबनो हायै मोनसे मेसेज जों होगोन मानोना जों खावलायदों आसाम सरकारनो जों लाइजाम हरगोन मानगोनां सीएमनो जों लाइजाम हरगोन जे बिथांखौ थाब बोखारनांगौ आरो गभर्नर बिथांनोबो जोङो दिनैनो लाइजाम हरगोन दा बेखिनि बाथ्राखौ लाखिबाय जाहाथे जोंनि दाबिया माने मोनसे जास्टिस मोनो आरो जाय एक्यूज बिथाङा जाहाथे जोंनि ओनसोलनिफ्राय आरो बे बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय खुनु फद्दाय बेयो माने बे पजिशनाव थाफिननो मोना आरो बेखौ थाबैनो बिनिफ्राय बोखारनांगौ बेनो जोंनि दाबिया आरो बेखायनो नोंथांमोन बयखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समाव जों गोनां जायोबा बेनिफ्राय बांसिननिफ्राय बांसिन सोमावसारलांनायनि जे हाबाफारि जों बेखौ लानांगोन गोजोन्थों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव लेङाइ आफादगिरि बिथांमोन फैखांनायनि उनाव जोंनि हाबाफारिया जोबगोन बिनि थाखायनो जोङो बेवहाय जोंनि जे स्ल'गान धरना हाबाफारि बेयो सोलिबाय थागोन ओंखायनो सावथुनखौ लिक खालामबाय थानो थाखाय बिथांमोनखौ गुरै खावलायदों Sekian dose tahu. Ini